मैया मर्निंआव होनाय भिडिअखौ जाय नोंथांमोना नायदों बे मिथिखागोन आरोना जा खस्थ' खालामनानै गायनाय जा खस्थ' खालामनानै मावनायफोरा सब ओरैनो बेकार थांजोबगोन नामा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आं मानि थाखाय बुंदों बिदिबा नाय मैयासो गायनाय जोगोनार वाटारमेलन बिन होनायफोरा नैबेयाव गम होदोंमोन बैयाव पालें होदोंमोन गैला मा जाबावगोन आरोना गाइस माने हराव दंग'आव दै फैदोंमोन ओमफ्राय जोंहानिथिं दांख्लायना हरनानै बेदि लोमजोबनानै दा थैगोन ना थांगोन हमनानो मोनाखै आरोना नैबेखिनियाव वाटारमेलन होदोंमोन गाइस बे वाटारमेलन खिनिखौ होदोंमोन बैयाव होदोंमोन आरोना बेयावबो जोगोनार बेनिफ्राय बैयाव होदोंमोन बिन होदोंमोन सेस गाइस दैयानो दासो एसे रानबाय आरो आं माने फुङावनो फैनो हायासै आरो जोंना आरो हिन्जाव मानसि बिराद खामानि थायो नालाय फुंनि जानायनिफ्राय सुनायनिफ्राय ओमफ्राय नै बिदि दंबावो दैया गाइसमोन सेस नै बेथिं दै लोमाखै नालाय बेखौ बिदि गिसिसि नुराखै नै बे दै लोमजोबनाय गोजामोन गाइस बेयाव गम होदोंमोन गम बिगुरा नै बिदिनो सायाव जाखांजोबनानै दङ मा जाबावगोन मिथिया आरोना एबारसो फार्स्ट टाइम गम होदोंमोन जोंहा दाउब'फोरानो माने दै फैनायखाय गुफुर जमफैजोबना दङ आरोना गाइसमोन सेस बै जिगाब नुरनायावबो बेयावबो आलु गोरलै होदोंमोन सेस आलु गोरलैखौबो माने लोमजोबनानै गिसि जाजोबना दं आरो बेथिं हाबैजोबदोंमोन बेनिफ्राय नै बेथिं दैया माने दंग'आव बायनानै बिथिं दै हाबदों ओमफ्राय गय बारिया लोमजोब्बाय आरो नै नोंथांमोना दैखौ नायनो हागोन आरो बिदि लोमजोब्बाय नैबेयाव फाथैबो होनाय दंमोन आरो फाथैयाथ' जेबो नङा आरोना नै बेथिं मैगं होदोंमोन आं बेखौ दाख्लै भिडिअ खालामनाय दङ आरोना नोंथांमोननो आं शेयार खालामगोन नैबेयावबो मैगं होनायफोरा दंमोन आरोना सब लोमजोबदों ओमफ्राय दा माबोरै जागोन मिथिथ'आ आरोना माने खनसे दै लोमनायाथ' जेबो जाया ना गाइस दै लोमबावोबा गाज्रि जानो हायो थैनो हायो नैबेयाव पालें होदों दैयाव डाटा होदों आरो नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामबाय आरोना दुब्लियाव फैनानै दङ माने दंग' होथेनायफोरखौ बोखारना होदो आरोना गाइसमोन बेनिफ्राय मा खालामबावनो मालायाथ' आरो बहा गुबुननि मोजांखौ साननो नङा होमबा बेनि थाखायनोथ' एगारना होजोब्बाय दैखौ बेखिनिखौनो भिडिअ खालामनाय जाबाय आरोना आङो नोंथांमोननिसिम बेखौनो शेयार खालामबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बेखिनिखौनो खालामनाय जाबाय दोनथ'नाय जाबाय बाय बाय